खुलुमबाय स्टुडियोआव दं अंकिलिकां ब्रह्म मोनसे गोनांथार खौरां नोंथांनाव बबेबा सिनाय मोनै नम्बरा खनले कल खालामदों नामा कलाव नोंथांनो माबाफोर अफार होदों नामा बे समाव हेकारफ्रा बायदि रोखोमनि गोदान आदब खायदा बाहायदों जुदि नोंथांनाव बेबायदि जायखिजाया कल खालामदोंब्ला नोंथाङा सांग्रां जा नंगौ हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनायनिफ्राय बारग'नो थाखाय साइबार क्राइम ब्रान्चआ मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों बेनि थाखाय आसाम पुलिसआ हेल्पलाइन नम्बर फोसावदों कल फैयालासे एबा ओटीपी मेसेज फैयालासेनो नोंथाङा हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनो हागौ थारैनो हेकारफ्रा बायदि रोखोमनि आदब खायदा बाहायनानै सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनो नाजादों गुबुन सरकारि फसंथानफोरनि मुं लाना नोंथांखौ हेकारा फान्दायनायाव खोख्लैनो हागौ बेनिखायनो नोंथांनाव जुदि बेफोरबायदि मेसेजफ्रा इमेलनि गेजेरजों फैयोब्लाबो नोंथाङा फिननाय दाहो जुदि बेफोरबायदि मेसेजफ्रा इमेलनि गेजेरजों फैयो आरो सोमोन्दो गोनां बिफानजों गोख्रै सोमोन्दो लाखि बे आसाम पुलिसआ फोसावनाय नाम्बारा जाबाय 1930 जुदि नोंथाङा जायखिजाया समाव साइबार क्राइमनि बोलि जायोब्ला 1930 आव कल खालामना नोंथाङा जगाजग खालामनो हागोन नोंथाङा 1930 नाम्बाराव कल खालाम आरो जाथायनि सायाव नोंथाङा गुवारै फोरमायनो हागोन खुलुमबाय स्टुडियोआव दं अंकिलिकां ब्रह्म मोनसे गोनांथार खौरां नोंथांनाव बबेबा सिनाय मोनै नम्बरा खनले कल खालामदों नामा कलाव नोंथांनो माबाफोर अफार होदों नामा बे समाव हेकारफ्रा बायदि रोखोमनि गोदान आदब खायदा बाहायदों जुदि नोंथांनाव बेबायदि जायखिजाया कल खालामदोंब्ला नोंथाङा सांग्रां जा नंगौ हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनायनिफ्राय बारग'नो थाखाय साइबार क्राइम ब्रान्चआ मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों बेनि थाखाय आसाम पुलिसआ हेल्पलाइन नम्बर फोसावदों कल फैयालासे एबा ओटीपी मेसेज फैयालासेनो नोंथाङा हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनो हागौ थारैनो हेकारफ्रा बायदि रोखोमनि आदब खायदा बाहायनानै सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनो नाजादों गुबुन सरकारि फसंथानफोरनि मुं लाना नोंथांखौ हेकारा फान्दायनायाव खोख्लैनो हागौ बेनिखायनो नोंथांनाव जुदि बेफोरबायदि मेसेजफ्रा इमेलनि गेजेरजों फैयोब्लाबो नोंथाङा फिननाय दाहो जुदि बेफोरबायदि मेसेजफ्रा इमेलनि गेजेरजों फैयो आरो सोमोन्दो गोनां बिफानजों गोख्रै सोमोन्दो लाखि बे आसाम पुलिसआ फोसावनाय नाम्बारा जाबाय 1930 जुदि नोंथाङा जायखिजाया समाव साइबार क्राइमनि बोलि जायोब्ला 1930 आव कल खालामना नोंथाङा जगाजग खालामनो हागोन नोंथाङा 1930 नाम्बाराव कल खालाम आरो जाथायनि सायाव नोंथाङा गुवारै फोरमायनो हागोन